माबा स्टेटास मोनसे होबानो फट' मोनसे आपल'ड होबानो ससियेल मिडियायाव माबा आलुस्रि फानथुस्रिनि हुआ लावरासि बिब'खौबो बिनानावखौबो देखा आपने लापरवाही का नतीजा बा भिडिअ मोनसे लाबानो आरो लोगोसेनो सोरजोंबा फट' मोनसे लाब्लानो मोनोब्लालाय होमबालाय माथो नोंसोरबो भिडिअ लासिगौ माथो बड़ा हरामी हो बेटा नोंथांमोनाबो एलबामसो बानायसिगोनदां नङा होमबा थ' आरो लोगोसेनो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे बोराय जाय बोराय बिथाङा जोंनि बर' हारिनि हिस्ट्रिखौ खोमानो नागिरदों आरोना स' जोंनि बर' हारिनि हिस्ट्रिखौ जेबो मिथियाखैनो ब्रिटिशनि इस्ट इन्डिया कम्पानियाव जिथिया लेबार नांगौ अब्लासो लाबोजानाय बेनि इमान दम खालामनानै लादो आरो लोगोसेनो जोंहा नुनो मोनदों गोबांनो सुबुंफ्रा रागा जोंनानै बिथांखौ जोदों बायदि बायदि फटक बानायनानै आरोना आरो लोगोसेनो जोङो बिदिब्ला नैबे भाइरासनि सायावनो गोदान भाइरासनि सायावनो बाथ्रा सावरायगोन गिबियावनो थारमाने गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम मोननायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' नैबे बोरायनि खोथाखौ नामखौबो मिथिखाबाय होननानै बुंदो आरो लोगोसेनो दायो बनसु फरायसा आफाद बिथांमोना बिथांखौ पुलिस केस होसिगोन होननानै बुंदों আৰু আপোনাক অতি সোনকালে আমি কেছ দি আছো हारियारि आफादफ्रा एबा माखासे जायफोर आफाद दङ जुदि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि बुङोब्ला थारैनो बिथांमोनखौ पुलिस केस मारनांगौ डिफेमेसन होनांगौ अब्लासो बिथांमोनाबो सानगोन जे बर' हारियाबो गोख्रों मानि थाखाय होननानै बुङोब्ला गुबुन हारिखौबो जों नुनो मोनो नङा होमबा स' बास ओमफ्राय दानिया गोबाङानो नुदों गोबां इउटिउबारफोरा बेयाव रागा जोंखांदों आरो गोबां पाब्लिकफोराबो रागा जोंदों सोरबाया नै बेफोरबायदि सावदों पूरा केला जुली जातो है केला नुनो मोनदों आरो लोगोसेनो गोबां थ' आं बेखौनो बुंगोन जे बांद्राय रियेक्ट खालामबाबो जासिगोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथांखौ जेब्ला मोनसे आफादा पुलिस केस होखाबायानो बिथांमोना अफिसियेलि हेन्डेल खालामखासिगोन अब्ला जों जोबोद गोजोनदों थ' आरो लोगोसेनो बिथाङा मा जायो पुलिस केसनि उनाव जों बेखौ उनाव निउसफोरनि गेजेरजों नुनो मोनसिगोन नाथाय आं बेखौनो बुंगोन जे अनलाइन मुगायाव जोङो बाथ्रा बिथांखौ रिप्लाइ होदोंब्लाबो जाहाथे आदिबासि सुबुंफोरखौ जोङो नासयनाङा बिथां सासेनि थाखाय गुबुन सासेखौ जों नासयनो हाया नङा होमबा स' बेनिखायनो आं बुंगोन जाहाथे राङाबाजि आरो लोगोसेनो बेफोरनि गोजानाव था खुगाजों बुंदोंब्लाबो आखाइजों जेबो रावखौबो बिदि खालामनाङा नङा होमबा स' नङाबा आरो गिदिरनिफ्राय गिदिरसिन जागोन आं सानो बेखौ फोजोबनायानो मोजांसिन जासिगोन दा माने जोङो गोदान भाइरास फैदों एबा गोदान भाइरास फैबाय थादों होननानै बुंदो थ' बेनिखायनो आंबो बुंगोन नोंथांमोना माखासे जायफोर माने गोदान जिराद एबा पेपसि कका-कला थान्दाफोर बेफोरबायदि दा गोलोम बोथोर होननानै बांद्रायबो सोजाखाया नङा होमबा थ' जोंनि देहायाबो मिसिन नङा होमबा जाहाथे जोङो बेनिफ्राय बारग'नो हायो आरोना दानिया जाबाय जोंहा नाफाथि बिथां थ' बिथां बर' एक्टर सासे थ' जाय बडि बिल्डार बांद्राय दाना लाखानाङा सेंग्राफोर नङाब्ला थांफागोनबो थ' बिदिब्ला बिथां बुंनानै होदों जे जेनेबा बिथाङा बारानिफ्राय बारा मोनबाय आरो नङा होमबा स' गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा जे माने लाइक दैट सोरजोंबा फिल्म बानायबानो एबा एलबाम बानायनोबा जे सोरबा सिख्लाखौ मोनगोन बेबोथ' नङाना आरो लोगोसेनो नोंथांमोनानो सानना नायलाय जुदि बिदि मोनोबालाय फाग्लाफोर नोंसोर गारगोन एलबाम बानायनो होननानै नोंथांमोना एलबाम मोनसे बानायबानो मोनोबालाय आरो लोगोसेनो एलबामखौ बानायबाय थाबावना नोंसोरलाय हारामिफोर हे रहा नहीं जाता थ' जिखियानो जाया मानो आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन जे सोरबा फटक लाबानो सोरबा माबानो आथोनारि बेफोरबायदि सोमोन्दो थागोन मागोन बेफोरथ' जों साननो हाथावा नङा होमबा स' जेबो प्रुफबो मोनाखै आरो लोगोसे बिदि बुंनायाबो मोजां जानाय नङा थ' बिदिब्ला बिथाङा मा बुंथिना होदों अब्ला नोंथांमोना नायनानै थांदो बेवहायनो गोसो गैथारामोन आं माबा स्टेटास मोनसे होबानो फट' मोनसे आपल'ड होबानो ससियेल मिडियायाव माबा आलुस्रि फानथुस्रिनि हुआ लावरासि बिब'खौबो बिनानावखौबो मा कमेन्ट बेफोरलाय स्टेटास मोनसे होनो हाला भिडिअ मोनसे आपल'ड होनो हाला मानसिफोरालाय मा खर'आव खख्लायाव ब्रेन गैला नामाब्रा बोरदोबबाय नामा फाग्ला गिदिर जायो नामा मा बिब'खौ बिनानावखौ बिलाय मा एबा मोनसे बनायबानो मोननाय जायो नामाब्रा बे नोंसोर मोनदोंबा मोनाखै लावरा टाइम गैयामोन अब्लाबो नै उन्दुनो ओंखारदों अब्लाबो खोंगो जानानै भिडिअखौ बनायस्राबाय आं आरो बेबायदि मोखांफोर खिथिबाय थानो गोसो गैला आं भिडिअफोराव सम गैला बेफोरबायदि आरो साननो हागौ आरो ना इउटिउबाव फैसा खामायनो थाखाय भिडिअ बनायनानै आरो आं भिडिअ बनायनायाव 4 लाख 5 लाख फैसा गारबाय दासिम गरसे फैसा इनकाम खालामाखै आं मिथिया इउटिउबाव बेसे मोनखो खै लाख मोनखो वाह आरो बेलेगा मोनदों 2 लाख 3 लाख आरो बिसोरदाव समान जायो नामा बारा बुरबाय हाबना दोनफैनो हाबो पात्ता गैया मा खालामनांगौ खामाखै आं
एक्सचेन्सआव हाबना दोनबाय आरो फैसा मिथिया मा खालामनांगौ थाब सेवलांथोसै नाङा इउटुबनि फैसा गारबाय आरो गारनायाव गैला बाद दे मिथिबाय आलुस्रि लावरास्रि फान्थावस्रिनि हुआ मा एलबाम बनायब्लानो मोनबाय नामा सोरबा एक्ट्रिसजों एलबाम खालामबानो मोनबाय नामा आरे सा बर' इन्डास्ट्रियाव बिदि नामाफ्रा आङो सिंसां मिथिया आंनिया सासो रावबो एक्ट्रिसा बुंनो हाया आं बुंखाबाय सोरबा जुदि एक्ट्रिसा बुङोब्ला बुंनो हायोब्ला जुदि नैबे गोदनाखौ थबस्र' दानथ'ना होगोन आं सोरबा एक्ट्रिसजों माबा मोनसे गाज्रि सोमोन्दो बुंनो हायोब्ला फाग्ला बिदि बुंहरबाय थाना आलुस्रि फान्थावस्रि लावरास्रि ओरै मानसिया खनसे गोग्लैनो हागौ मानसिया दिस्थु जानो हागौ मा गासिबो समान दिस्थु जानो हायो नामाब्रा नोंसोर मोनदोंबा आं मोनाखै दे बुंखाबाय आं आरो आं बिदि बुंहरबाय थानांला स्टेटासआवनो जा फेसबुकआवनो जा इन्सटाग्रामावनो जा भिडिअ मोनसे आपल'ड होबानो आलुस्रि लावरास्रि फान्थावस्रिनि हुआ बा बेहा भाइराल जादों आंहा माबा मोनसे सोमोन्दो दंखायो ना आंनि मोखांखौ नुबाय नामा बेवहाय आंखौ बिदि बुंहरबाय थानो सोरबा एक्ट्रिसजों एलबाम खालामबानो मोनबाय नामा मोननोसो एलबाम खालामो नामा मोननोसो एक्टिं खालामो नामाब्रा मिथिजों एलबाम खालामबाय मिथिखौ मोनबाय नामा दैमु एलबाम खालामबाय दैमुखौ मोनबाय नामा मा रावफोरब्रा बर'आवलाय मा दं गोबोरखिखौ ना मानसिनि ब्रेन्सो दंब्रा मानसिफोरनि गोसोआव हमनो हाला सोरबा जुदि प्रुफ होनो हायोब्ला नैबे गोदनाखौ हास'नानै हैगोन आङो सोरबा एक्ट्रिसजों जे हायदि हामा सोमोन्दो दंखायो होननानै बुंनो हायोब्ला सोरबा एक्ट्रिसा रावबो एक्ट्रिसा बुंनो हाया मोनदा मोनब्रै एलबाम खालामबाय एक्ट्रिसफोरजों बैसिनाव थांनासो नोंथां फुस्लायनासो माबाफोर बुंनो हागोन नामा आंनि सोमोन्दै माबा मोनसे गाज्रि राव बिसिनि खुगानिफ्राय मिथिनो मोनगोन नामा स' बिदिबा दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांआ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम